गथ'फोरखौ फुटबल कचिं होनायखौ नुनो मोन्दों। मा थांखिजों नोंथांमोना बे कचिंखौ होनाय जादों? साफ्रोम खौरां बिजों नायगिरि बिथांमोननिसिम आङो गिबियावनो सान्थिफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय जासिहरग्रोबाय। जोङो बेवहाय मोनसे थांखिजों जोंनि सान्थिफुर ओनसोलनि दाब दाब गामिनि जे 13 बोसोर बैसोनि सिंनि गथ'फोरखौ जोलुर गेलेनाय फोरोंथाइ बादा बेखौ सान्थिफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा मावफुंगासिनो दङ। बेनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय बे मावथांखिखौ लानानै गुबुन गुबुन बिथिङाव दिनै खामानि मावबोबाय थादों। थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै सान्थिफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायबो जे उन्दै उन्दै गथ'फोर जोलुर गेलेगिरि दिहुननांगौनि थांखिजों जे मोनसे जोलुर गेलेनाय फोरोंथाइ बादा बेखौ दा मावफुंगासिनो दङ। जोङो बिनिफ्राय मोनसे टिम बानायगोन सान्थिफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोना गेलेगोन। फैगौ 24, 25 आरो 26 बे सानथामनि हाबाफारिजों 10 दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 11थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि आरो 2थि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बियो नैबे जोंनि सान्थिफुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारावनो जानो थांगासिनो दङ। बेवहाय जोंनि सान्थिफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो मोनसे टिमा बाहागो लागोन आरो जाय बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन बिथांमोनखौनो जोङो बासिनानै 12 दख'रानि जानानै बिथांमोना जिल्लायाव गेलेहैगोन। बिनिफ्राय जिल्लायाव लांनायनि उनाव बिथांमोना दख'रानिफ्राय जुदि सेलेक्ट जायोबा बिथांमोनखौ मिरुआव जोङो लानानै थांगोन आरो जोबथारनायाव सेलेक्ट जायोबा जे दुलाराय बर' फरायसा आफादजों दानानै लाजानाय जे बड'फा FC बे क्लाबावहाय बिथांमोना थानायनि सुबिदा मोनगोन। दिनै जोङो आसा खालामदों जोंनि ओनसोलनिफ्रायबो जाहाथे इयुनावहाय साफा साफा जोलुर गेलेगिरि जोङो बोखांनो हायो बा जोङो दानो हायो। आथिखालाव जोङो नुदों जोलुर गेलेनानैबो गोबां जोंनि लाइमोनफोरा गाव गावनि जिउखौ फोथांनानै लांदों आरो गावखौ सासे जाफुंसार महरै समाजाव दाफुंनानै लानो हादों। ओंखायनो जोङो आसा खालामदों सान्थिफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो फैबाय थानाय समाव सासे राफोद जोलुर गेलेगिरि ओंखारो, सासे मोजां गेलेगिरि ओंखारो। जों बेखौ मिजिंथिनानै नैबे जोलुर गेलेनाय फोरोंथाइ बादाखौहाय दा खालामगासिनो दङ। दिनै 9 सान जाबाय आरो बेखौ जोङो लांबाय थाबावगोन। बिनि गेजेरावनो जों मोनसे टिम बानायनानै लागोन। बेवहाय जोङो गोबां गारजेनफोरखौ नुयो गावबा गावनि गथ'फोरखौ बेफोरबायदि सुबिदायाव थिनहरनायनि जेबो दायित्व लाया, बैसोरखौ मा खावलायहरगोन? बिनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि गोबां लाइमोनफोर जोंनि गोबां जोथोनगिरिफोराहाय दिनै माने सांग्रांथि नङा। गेलेनानैबो जे सासे मोजां सुबुं जानो हायो, गावखौ दाफुंनानै लानो हायो इयुनाव, गेलेनायाबो जे मोनसे सासे सुबुंनि जिउ राहा, बेखौ जोंनि गोबां लाइमोनफोरनि बा जोंनि गथ'फोरनि बिमा बिफाफोरा सांग्रां नङा। बेखौ जोङो जोंनि जोथोनगिरिफोरखौ सांग्रां होनांगोन। निस्सय जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्डार 13 बे खुंनायनिफ्राय जोंनि जोथोनगिरिफोरा एसेबाबो सांग्रांथि जादों होननानै आं सानो आरो बेनिखायनो दिनै जोंनि बे ओनसोलनि गारजेनफोरा दिनै साफा सानै नङाबाबो गोबाङानो गाव गावनि गथ'फोरखौ नैबे फोथारसिम सोलोंनो बा फोरोंथाइ बादायावहाय बाहागो लानो थिनहरदों बा सोरबा सोरबाया गावनो दोनबोदों। दा जोङो बेखौ खुब बरायो आरो फैबाय थानाय समाव निस्सय जोंनि गारजेनफ्रा बेफोरबायदि मोनसे प्लेटफर्मखौ खाबुखौ लानानै गाव गावनि गथ'फोरखौ जाहाथे गेलेगिरि जानायावहाय मदद होयो, दाफुंनानै लायो, बेखौ आङो आसा खालामदों। ओंखायनो आं बिनि गेजेरजों खावलायदों जोंनि गारजेनफ्रा गेलेनायनि सायाव गेलेनाय आरो फरायनाय बेनि गेजेरजों जोङो माब्रै गाव गावनि गथ'फोरखौ दाफुंनानै लानो हायो बिनि सायावहाय सांग्रांथि जानांगौ दंबायो होननानै आं सानो आरो निस्सय बियो फैबाय थानाय समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबेबायदि मावथांखिजोंहाय निस्सय गामि गामि बे सांग्रांथिया गोसारलांगोन होननानै आं सानो।